हाती बारसुरमै टानेल बिसिंगो कसाजा खरगबुरिजी सामुं ख्लायनाय बरकनो ताबुसुक जरा तिख्लाय मान्य ngै tongkha उत्तर काशियो लामा सनामै तंगमनि जराव टानेल बिसिंगो सामुं ख्लायनाय र कसाजाक पाति मुंनो तुयै खा खामनाय मुं याफरका मन्त्री बक्रौ नरेन्द्र मोदी ब तांगसला उत्तराखण्डनि मन्त्री अग्र पुष्कर सिंह दामिनो ब फोन ख्लायगा मन्त्री बक्रौ नरेन्द्र मोदी उत्तर काशीनि आ टानेल बिसिंगो न ताम ngै tong आबुनो तुय ब सुंमुं ख्लायगा मोदी दाक्तिके सामुंगै याक फनाङै कसाजाक सामुं ख्लायनाय रगनो तिख्लायना बागै साका मन्त्री बक्रौ मोदी ते खागसे फासिनके उत्तर काशीनि टानेलनि सिमे कसाजाक खरगबुरि चिनो तिख्लायना बागै काहामके चेरि नायकलि तंखा मन्त्री बक्रौ तांगबेदनि खरगनि सामुं ख्लायनाय सामुंगो तिख्लाय रजाखा गोबांमा सेंक्राक रगनो लाइथाने 12 नभेम्बर दिवालीनि सालो उत्तराखण्ड ल्यान्डस्लाइड फाइगा कक्तिसाला आतुमसाके अ टानेलो ल्यान्डस्लाइड ओंखा बिसिङो कसाजा खरगबुरिची सामुं ख्लायनाय ताबुक बबो हाइके टानेल बिसिङो सामुं ख्लायनाय रगनो तिख्लायनाय आबनो ताबुक नाहारमो बिउ रिपोर्ट कखरां।